साफ्रोमबो नायगिरि इसोरनि बिसाफोर साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय। दिनै मोनसे नोंथांमोननो जारिमिन लानानै फैदों, जि जारिमिना रहस्यजों बुंफबनानै थानाय आरो बे जारिमिननि गेजेरनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ सोलोंगोन अनजाग्रा प्रियफोर। मानोना जाय व्यक्तिनि बाथ्राखौ आं बुंनो थांनो नागिरदों बिथाङा इसोरखौ मा बुंदोंमोन, इसोरनि बिदिखौ माबायदि सिफायदोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आङो रोखायै नोंथांमोननो फोरमायगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै रहस्यखौ मोननो हायो, बाथ्राखौ मोननो हायो आरो बे जारिमिननि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हागोन बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ आङो दिनै नोंथांमोननो लाबोनो नागिरनाया जाहैबाय माइकेल जेक्सन, जायखौ किं अफ पप होननानै बुङो, पप सिंगार होननानै बुङो, जायहा मेथाइ खननायाव सासे राजा बायदि, जायहा मोसानायाव राजा बायदि, जाय मोनसे स्टेपखौ गोदानै इनभेन्सन खालामनानै गालांदोंमोन, बे जाहैबाय मुन वाक होननाय। जाय माइकेल जेक्सना मोसानाय आरो खननायनि थाखाय क्रान्तिखौ लानानै फैदोंमोन, मोनसे सोमावसारनायखौ लानानै फैदों, मोनसे सोलायनायखौ लानानै फैदोंमोन। बै माइकेल जेक्सननि जिउ जारिमिन दिनै नोंथांमोननो बुंनो नागिरदों, जायहा इसोरनि बिदिखौ सेफायदों, जायहा इसोरखौ नाखस खालामदोंमोन। दे अब्ला प्रियफोर गोसो होनानै खोनासंलांगोन आरो बिनि जिउ जारिमिननिफ्राय जोङो माखौ रोंगोन बेखौ जोङो नायलांदोनि। बेनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो, ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। अनजाग्रा प्रियफोर, माइकेल जेक्सना गासै 150 बोसोर थांनानै थानो हास्थायदोंमोन। गुबुनजों हेन्डशेक लानो गोनां जायोब्ला बियो आखायाव ग्लभ्स गाननानैसो हेन्डशेक लायोमोन आरो मानसिफोरनि सिगाङाव थांनायनि सिगाङावनो खुगायाव मास्क गाननानैसो थाङोमोन। माइकेल जेक्सना गावखौ जोथोन लानो थाखाय गासै 12 जन डक्टरखौ गावजों लोगोसे सायख'नानै लादोंमोन। जाय डक्टरफोरा माइकेल जेक्सननि खर'नि खानायनिफ्राय लानानै आथिंनि आसुगुरसिम सानफ्रोमबो चेकआप खालामोमोन। माइकेल जेक्सननि जानाय आदारखौ एबा आहारखौ लेबरेटरियाव चेक खालामनानैसो माइकेल जेक्सननो जाहोनाय जायोमोन आरो गावखौ ब्याम खालामहोनो थाखाय गासै 15 जन मानसिफोरखौ गावजों लोगोसे लाफादोंमोन। माइकेल जेक्सना सासे गोसोम सुबुंमोन, नाथाय 1987 आव बियो गावखौ प्लास्टिक सार्जारि खालामनायनि गेजेरजों गुफुर खालामनानै लादोंमोन आरो बियो गावनि गोसोम बिमा, गोसोम बिफा, गोसोम लोगोफोरखौबो गासैखौबो नागारजोबदोंमोन। माइकेल जेक्सना गुफुर जानायनि उनाव गुफुर बिमा, गुफुर बिफाखौबो बायनानै लादोंमोन आरो बियो गुफुर लोगोफोरखौ सायख'बाय आरो लोगोसे गुफुर सिख्लाजों बियो हाबाबो जाबाय। 15 नभेम्बराव गावजोंनो खामानि मावनाय नार्स डेबी र'जों बिथाङा हाबा जादोंमोन। 1997 आव प्रिन्स माइकेल जेक्सन आरो 1998 आव माइकेल केथेरिन सानै गथ'खौ मोनबाय। बै समाव माइकेल जेक्सना 150 बोसोर थांना थानायनि सिमांखौ लानानै आवगायबाय थादोंमोन। अक्सिजेनजों बुंफबनाय खथायाव माइकेल जेक्सना थायोमोन आरो गावनि लागै मोदोमनि अंगफोरखौ होग्रा डनारफोरखौबो थाम-थिम खालामनानै दोनखायोमोन आरो बिसोर गासैनोबो बेथन होयोमोन जे समाव गोनांथि जायोब्ला बिसोरनिफ्राय जेन लानो हायो, जेरैहाय किडनि, फेफड़े, मेगन आरो गोनांथि जानाय बायदि अंगफोर। माइकेल जेक्सना सानदोंमोन दि धोन दौलतनि बोलोजों थैनायखौबो फेजेननो हागोन होननानै, नाथाय बिनि गासैबो साननायफोरा गोरोन्थि फोरमानसो जादों। 2009 मायथाइनि 25 जुनाव माइकेल जेक्सननि मोदोमाव गिदिर बेराम समस्याया नुजाफैबाय। बिनियाव गासै 12 जन डक्टरफोर दङमोन, नाथाय 12 जन डक्टर थासे थानायावबो माइकेल जेक्सननि जि देहाया गाज्रि जादोंमोन, गाज्रिनिख्रुइ गाज्रिसो जासिनदों आरो बुहुमनि बयनिख्रुइ साबसिन डक्टरफोरा बिनि खाथियाव सहैदोंमोन। नाथाय दुखुनांथावना माइकेल जेक्सननि जिउखौ डक्टरफोरा बासायनो हायाखिसै, रैखाथि होनो हायाखिसै। माइकेल जेक्सना 1958 आव 29 आगस्टआव जोनोम जादों आरो थैबाय 2009 नि 25 जुनाव माइकेल जेक्सना बुहुमखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय। जाय माइकेल जेक्सना 150 बोसोर थांना थानो थाखाय गासैखौबो थाम-थिम खालामदोंमोन, बै माइकेल जेक्सननि बडिखौ जेब्ला पस्टमर्टम खालामो, सोमोनांथाव माखासे खोथाफोरा ओंखारबोदों। डक्टरफोरा बुंदोंमोन दि माइकेल जेक्सननि बेगेंफोरा गुरै जाजोब्बायमोन होननानै, खर'आव खानाय गैयि जाबायमोन आरो बिनि मोदोमफोराव सानख'हायै बिजिनि सुनायनि निशानफोर दङमोन। जि गावनि महरखौ प्लास्टिक सार्जारि खालामदोंमोन, बैनि सानायनिफ्राय गनो थाखाय रोजा बेबायदि एन्टिबायटिक इन्जेक्सनखौ बियो सानसेयावनो लानो गोनां जायोमोन, जेराव बियो सानायनिफ्राय गनो थांजाग्रा प्रियफोर। बेफोर जाहैबाय गासै माइकेल जेक्सननि बेसिक इनफरमेसन नोंथांमोननो लानानै फैदोंमोन। जाय माइकेल जेक्सना बुहुमनाङै मुंदांखा किं पप मेथाइनि
किं राजा होननानै मोनथिजानाय आरो जायखौ दायो जोङो मोसायो मुन वाक होननानै बुङो बेखौ माइकेल जेक्सना इनभेन्सन खालामदोंमोन, माइकेल जेक्सना दिहुनदोंमोन आरो बिख्यात फेमास सिंगार माइकेल जेक्सन बायदि दिनैसिम रावबो जायाखै होननानै दानि बुंगिरिफोरा, दानि खनगिरिफोरा बुंनो नागिरो एबा बुङो। जाय माइकेल जेक्सना थैनायखौबो फेजेननो नागिरदोंमोन गावनि धोन दौलत बोलोजों, बुद्धिजों, जेराव डक्टरफोरखौ लाखिनानै, जेराव गोनांथि बायदि किडनि होनांगौ समाव किडनि होनो थाखाय मानसि रेडि खालामनानै दोनखादोंमोन। नाथाय बैबायदि माइकेल जेक्सनाबो हायाखिसै गावनि थैनायखौ हमथानो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, माइकेल जेक्सननि गोरोन्थिया बहा मोनथिगौ ना? माइकेल जेक्सना सासे निग्र' मानसि, जायखौ जोङो निग्र' होननानै बुङो। इसोरा माइकेल जेक्सनखौ निग्र'है सोरजिनानै हरदोंमोन, नाथाय माइकेल जेक्सना इसोरनि सोरजिनायखौनो नाकस खालामदों, नेवसिदों। माब्रै? सासे गोसोम जानानै प्लास्टिक सार्जारि खालामनानै गावखौ गुफुर खालामदों। जोनोमनिफ्राय बियो गुफुरानो नंखाय। गावनि रियेल अरिजिनेल आइडेन्टिटिखौ बियो खोमादों, जि आइडेन्टिटिखौ इसोरा माइकेल जेक्सननो हरदोंमोन बे आइडेन्टिटिखौ खोमोरदों। बोरैहाय? बे जाहैबाय प्लास्टिक सार्जारि खालामनायनि गेजेरजों। इसोरा बिखौ निग्र' गोसोम हारियाव हरदोंमोन, नाथाय बियो इसोरनि सोरजिनायखौनो नेवसिबाय। आरो बेल' नङा अनजाग्रा प्रियफोर, गावनि बिमा बिफा, गोसोम निग्र' बिमा बिफाखौबो नागारदों आरो बेजोंनो लोगोसे गोरोन्थि खालामबावदों। इसोरनि होनाय जिथु लिमिटेसन दङ थांना थानायनि, बे थांना थानायनि लिमिटखौबो क्रस खालामनो नागिरदों, नेवसिनो नागिरदों। जेरावहाय 150 बोसोर थांना थानो थाखाय डक्टर, नार्स गासै नांगौफोरखौ थाम-थिम खालामनानै गावजों लोगोसे लादों। नंगौ, मानसिया थांना थानो थाखाय, गोग्गो थांनानै थानो थाखाय गासैखौबो रेडि लानाया मोजां, नाथाय इसोरनि होनाय लिमिटखौबो बारनानै दुगायै थांना थानो नागिरनाया गोरोन्थि। इसोरा माइकेल जेक्सननो समायना जिउ होदोंमोन, समायना महर होदोंमोन, समायना गाब होदोंमोन, नाथाय बे समायना जिउखौनो माइकेल जेक्सना नेवसिदों। माइकेल जेक्सना गावनि जिथु ब्लेक कालार, बे गोसोम रंखौ नेवसिनानै गुफुर खालामदों। बे इसोरनि सोरजिनायखौ नेवसिनाय जायाखै जानांगौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय थारैनो इसोरनि जिथु थांखि, इसोरनि सोरजिनायखौनो नेवसिदों। अनजाग्रा प्रियफोर, मानसिफ्रा जेसेबांखि दुगा खालामा मानो, जेब्ला जोङो दुगा जागोन अबथिरा जानो गोनां जागोन। माइकेल जेक्सना दुगा जादोंमोन गावनि रोंगौथिखौ लानानै, गावनि महरखौ लानानै इसोरखौ नेवसिदोंमोन, दुगा जादोंमोन। जेसेबां समसिम थांनांगौ दङमोन बै समसिम थाङाखिसै। गावनि महरखौ प्लास्टिक सार्जारि खालामनायनि थाखाय बिनि देहायाव गोबां प्रब्लेम जाबाय, गोबां बेरामफोरा फैबाय, गोबां जेंनाफोरा फैबाय, जेरावहाय बियो एन्टिबायटिक इन्जेक्सन लानो गोनां जादों गावनि सानायखौ दबथायनो थाखाय। आरो बेनो माइकेल जेक्सनखौ प्रब्लेम खालामबाय। बिनि बेगेंफ्रा गुरै जालांबाय, बिनि मोदोमफोराव प्रब्लेम जाबाय, हां लानो हायै जालांबाय। बेबायदिनो माइकेल जेक्सना थैनो गोनां जाबाय। मानो? इसोरनि होनाय बिधिखौ बारसिनायनि थाखाय, इसोरनि सोरजिनायखौ नेवसिनायनि थाखाय, दुगा जानायनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो माब्लाबा गावनि रोंगौथिखौ लानानै, गावनियाव थानायखौ लानानै, धोन दौलतखौ लानानै दुगा जाफ्लांनो हागौ। बे दुगाया जोंखौ नस्थ' खालामगोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, माइकेल जेक्सननि जि जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिननिफ्राय एसेब्लाबो जोङो आशीर्बाद मोनदों, जों सोलोंनो हादों इसोरा जोंखौ मा जानायखौ हास्थायो। लागारबो इसोरजों लोगोसे दद्र' जानांगौ, इसोरनियाव नम्र जानांगौ, इसोरा जोंखौ दैखोगोन। अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। माइकेल जेक्सननि जिउ जारिमिननिफ्राय जों एसेब्लाबो सोलोंबाय। थेंक इउ। प्रेज द लर्ड। भिडिअआ बेसेनोसै।